ब्रेकफास्ट जागासिनो दङ जाहोनायावनो एसे सानजौबाय जोंनिया गुड मर्निं लोगोफोर नैबे समाव आङो आथिखालाव दंफैयो आरो बेयावहाय फैनायनि मेन थांखियानो जाबाय जे जोंनि फरायसालिनिफ्राय दिनै थाखो 10नि फरायसाफ्रा एसामिस आरो बड' मिडियाम जयै बास गंनै लानानै तेजपुरसिम हान्थिलांनो नागिरदों माखासे जारिमिनारि जायगाफोर दङ बे जायगाफोरखौ माने दिनै फरायसाफोरखौ लानानै दावबायथिंहैनो नागिरदों थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांथारो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय थ' फैदो बिदिबा जों स्टार्ट खालामलायदिनि नैथिं आर्ट्रिगार्डनि फिल्ड दङ आरो बाजारा जाहैबाय नै बिथिंजायनो आर्ट्रिगार्डनि बाजारा आरो लोगोफोर नैथिंजायनो दङ बेसेबांबा समायना साफात बागाना आर्ट्रिगार्डनि आरो नैबे रडआ जाहैबाय बे रडजोंनो जोङो तेजपुरसिम जोङो हान्थिलांगोन ओरैजाय सोनाबथिं थाङोबा आइलेण्डखौ मोनहैगोन बगामाथिबो मोनहैगोन नैबेनो जाहैबाय आर्ट्रिगार्डनि सकआ आङो दा बेवहायनो साहा लोंना लानोसै आरामसे बास गारिया मोनफैबायानो नै लांबाय सफैबाय गारिया बेनो आर्ट्रिगार्डआव मोनफैबाय गासैबो गुड मर्निं बेनो बास गारिया गाखोनोसै आङो दा जायगा আছে ना जायगा दङ ना तेजपुर सफैबाय जोङो नै गासैबो जोंना जिरायनानै दंजोबो राजु सारनि बे ओरैजाय नै हिरुफ्रा जोंना आगोलाव जिरायनानै दंखायो सिटाव जोङो महाभैरब मन्दिराव जोङो हाबहैगोन नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांगोन नोंथांमोननो ओरैजाय दङ नै गासैबो दुरबल जाजोब्बाय सोरबा बिराद गोबादों तेजपुर मोनफैबाय फैदो गासैबो औले आसबे दुरबल जाबाय नोंसोरो दुरबल जाबाय ओरै साइड थाबायनांगोन आरामसे सार गुड मर्निं दा आङो नैबे समाव नोंथांमोननो महाभैरब मन्दिरखौ आङो देखायनोसै थांजोब्बाय गासैबो फरायसाफ्रा आगोलाव जोङो फार्स्टआव ब्रेकफास्ट खालामनानै लानाय जागोन गोबां बासफोर दङ बे बासफोरनि गासैबो मानसिफ्रानो नैबे महाभैरब मन्दिराव हाबदों ज' सबे ज' आरामसे गाड़ी साबा दे गाड़ी साबा आरामसे नैबेनो महाभैरब मन्दिरनि गेटआ दा जोङो हाबलांनोसै जोङो दा नै हाबबोबाय सिङाव नैबेनो मेन गेटआ ज' बेनो मेन गेट नैबे गोबां मानसिफोर दङ नैया नै गोबां मानसिफोर दंफैयो
दान्दिसे समनि उनाव आङो हाबनानै देखायजोबगोन नोंथांमोननो नैबे जोंनि फरायसाफोर गासैबो सर যাব না ভিতৰত ভিতৰত কোনোবাই যদি যায় যাব ओरैजाय आङो देखायनि नोंथांमोननो नै बेसेबांबा बुरजा फारौआ उखुम मुदायाव आङो देखायजोबनो नाजानो नोंथांमोननो श्री श्री महाभैरब टेम्पल ओरैजाय नै रं फुनगासिनो दङ एसे लेथ्रा जानानै दङ नै फारौ खिजोबनाय गोबां फारौफोर दङ नै सिङावहाय आङो एसे बिथोराव थांबावनि ओरैजाय मा मा दङ देखायनो नोंथांमोननो Pablo. खामानि मावनाया सोलिगासिनो नै बिथिंजाय गोबां साखि जलायनानै दोनदों आङो एसे सिङाव हाबफैनि बेनो मन्दिरा महाभैरब मन्दिरा सिङाव नै जोबोर साफा मोजां जोंनि फरायसाफ्रा नै सिङाव दंफैयो फट' लायासै ना आरामसे एसे खुलुमबाय जोङो महाभैरब मन्दिराव नैबेनो मेन मन्दिरा कन्स्ट्राक्सन सोलिगासिनो दङ कालार फुनगासिनो दङ नै नैबेबो मोनसे मन्दिर नै सिङावहाय मानसि हर थायो ओरैजाय दा जोङो हान्थिलांनोसै ब्रेकफास्ट खालामना लानोसै जोङो गोबां मानसिफोर फैगासिनो दङ नै जोंना केमेरा खेबलायगासिनो दङ शिबानि मोना आरो थुदो तेजपुरनि मेन टाउन दा जोङो थाबायगासिनो दङ हटेलाव एसे ब्रेकफास्ट खालामनानै लानो नागिरदों दरं कलेज दा जोङो साहानि गला नागिरगासिनो गोबां बुरजाथ' जोंना गासै स्टुडेन्टफ्रा 70 जन दङ दा बेखायनो जोंनो एसे गिदिर हटेल नांगौ जा बो आरामसे चटनी दिया सबके गथ'फोरखौ नैबे समाव ब्रेकफास्ट जाहोगासिनो दङ जाहोनायावनो एसे सानजौबाय जोंनिया दा मोनसे हटेल नागिरबावनि गोबां दंबावो 40 जननि बारा दंबावो मात्र 31 जनल' जाहोनो हादों मोनसे हटेलाव हटेलानो गासैबो फिसा फिसा गोजा हटेलखौनो मोनला दा हाबफैनोसै फाय गासैबो फाय अग्निगड़आव सफैबाय जोङो
ओइथिंनो दङ गेटआ आरो ओरैजायनो पाहारा बेयावहायनो उषा देबीखौ बान राजाया दोनखोमा फैदोंमोन आरो बेसेबांबा गिलु बालु दावहाबो जादोंमोन बेखौ आङो दा देखायगोन नोंथांमोननो बेनो सफैबाय जोङो अग्निगड़नि गेटखौ बेजोंनो जोङो हान्थिलांगोन दान्दिसे समनि उनाव बेनि आगोल आगोल बेयावहाय टिकेट दाननांगौ गासैबो फरायसाफ्रा नै अग्निगड़ सायाव थांनो थाखाय रेडि जानानै दङ गासैबो हाबफैबाय जोङो अग्निगड़आव नै ओरै जोंना सारमोना फैगासिनो दा जोङो थांगासिनो गोजौ फारसे मोनहैजोब्बाय जोंना गासैबो फरायसाफ्रा नै हरै दोनदों जोङो बासखौ बेसेबांबा गाहायाव थाहैबाय नै बेनो हरैजाय बुरलुंबुथुर दैमाया नै बेनिनो गोजौ फारसे जोङो हान्थिलांगासिनो बेसेबांबा गिदिर गिदिर दंफां दङ आरो नै बेयावहाय बिराद मोजां फुल गायनानै दोनदों बिबार बागान नै नाय नोंथांमोना बिबारा ओरैबायदि मोजां बारनानै दङ आरो नै बेनो बुरलुंबुथुर दैमाया बबे स्कुलनि जादोंमोन उरिनगा उरिलगा बबे डिस्ट्रिक्टआव गोलैयो सनितपुराव दा थांसै नामा एसे गोजौ फारसे आङो दा हान्थिलांगासिनो दङ नै मिथिजाय गथ'फ्रा जोबोद मोजाङै जों फायजामा गेलेगासिनो दङ नाय नोंथांमोना बुरलुंबुथुर दैमाया बेनो बिबारफोरखौ बिराद मोजां मोजां गायनानै दोनदों ओरैबायदि मानसिफोर गिदिंफैदों नै नाय आं एसे गोजौआव थांनो नै गोबां मानसिफोर गाखोनानै दङ सायाव गाखोलांनि आं एसे फरायसाफ्रानो गोजा जौ गोजौ फारसे दावखोलांनि ना हल কৰি আছো गोजौआव थांबावनि आङो गोबां मानसिफोर दंफैयो ओरैजाय आङो बुरलुंबुथुरखौ देखायनो नाजानि ओरैजाय नैबेनो बे चित्रलेखानि
स्टेचु मुसुखा औ गासैबो माथिंमोन लामाया ओरै बबेथिं ना बेथिंथ' नैबे दावहा जानाय हरिहर दावहाया बेखौनो होननानै बुङो हरिहर दावहा बेयाव थारमाने बान राजानि फिसाजो उषा देवीखौ मोजां मोननानै जेब्ला माने अनिरुद्धआ लांखोमादोंमोन हाबा खालामहैदोंमोन बेयाव माने बान राजाया रागा जोंनानै अनिरुद्धजों दावहा फोसावदोंमोन आरामसे बेथिं फै दा नैबेनो अनिरुद्धखौ बान राजाया खानानै दोनदोंमोन जिबौजों फुरा जिबौजों बान राजाया आखाइ आथिं आरो बिखायाव खानानै दोनजोबदों बेनो लास्टाव हाबा जायो बिसोरो क्लास 7आव दङमोन ना नोंसोर फरायनो मोन्दोंमोन बेनो आरो ससियेलाव दङ ना जि सान्दुं नांदों नै दा जोङो गाहायथिं ओंखारलांनोसै एबार मैखुनखौ नायदो हौवासाफ्रा माथो थांजोबखो ओरैबायदि गिदिर एम्बु बंग्ला नै मैखुन ओरैबायदि गिदिर गिदिर थंब्रै दङ मैखुना एबार ओंखारखायलांसै जोब्बायानो जों अग्निगड़आव बेरायजोब्बाय गासैखौबो नै बेखिजाय दङ आरो बान राजाया शिब फुजिनाय बान राजाया शिब सिबिसुलामोन ना नै शिब फुजिगासिनो लास्ट बेनो अग्निगड़नि नै दा जोङो हान्थिलांनोसै चित्रलेखा पार्कसिम बेटारियाबो जोबथारनोसै आंना चार्जारबो लाबोनाय जायाखै पावार बेंकबो लाबोनाय जायाखै दा जोङो अग्निगड़निफ्राय फिन जोङो गाहायथिं हान्थिलांफिनोसै चित्रलेखायाव हाबहैनोसै बिनि उनाव कनकलता दङ कनकलतायावबो जोङो हाबहैगोन
नायलांबाय था नोंथांमोना आङो देखायलांनो नाजागोन खिन्थु बेटारियानो आंना जोबसिगोन मात्र 16%ल'सै थेवब्लाबो आङो नाजागोन जुदि बेटारिया जुदि थायोब्ला फुरा आङो देखायजोबनो नाजागोन ओंखारख्लायबोबाय नै बेयावहाय गासैबो गारिफ्रा स्टेन्ड जानानै दंजोबो आरो नै बिथिंजाय दखानिफ्रा ओरैबायदि मोजां मोजां फुथुला फानगासिनो दङ जोबोद मोजां नुदों आङो दा सुसुवननि चित्रलेखा पार्कखौ जोङो दा नैबे समाव मोनफैबाय गोबां मानसिफोर दङ लेखा पार्कआव गिदिंगासिनो दङ दा फरायसाफ्रा आंबो एसे हाबलांनोसै एसे बिथोराव मोजां मोजां नुखायोना माथिबा गिदिंजोब्बाय गथ'फ्रा नै बिथिं नाय नोंथांमोना दैया ओरैबायदि बरिया जोबोद मोजां बानायदों नै फुरा अन्थाइनि गोजा गासैबो बेनो चित्रलेखा पार्कआव थानाय बेसेबांबा समायना फुख्रिया ओरैजाय नाय रेड बुल लोंनोसै आङो नैबे लोगोफोर डाक हाउस नैबे नै नाय आरो बिथिं एसे थांनानै देखायनि आङो बे चित्रलेखा पार्कआवनो दङ नै मोजां मोजां बानायदों गोदानसो नैबे डाक हाउस बेनो डाक हाउसआ डाकबो गैया माथो नै डाकफ्रा नैबे जाहैबाय गेम्सनि न' ओरैबायदि मोजां बानायदों वाव जोबोद मोजां नै गारिबो सालायनो हागोन नोंथांमोना आरामसे बेयावहाय जिरायनानै आरो नै बास्केटबल गेम्स गेलेनो हागोन बेयावहाय नै जोबोद मोजां बानायजोबदों बेयाव बरिया गारि सालायनो हायो जिरायनानै ओंखाम जानो थाखाय दा रेडि जाबाय জায়গা তো দাদা আমার তো আই পাইছি আছে হ'ব না जोबोद मोजां जागासिनो दङ नै Si por nadie estaría